বাংলাদেশে go back বাংলাদেশে go back চলি নেই হাইকে চবা চলি খা ও তাকুক সং ফাইবাই দে ও বুকুক সং ফাইবাই দে নগা সুগু তা তং দে ও তাকুক সং ফাইবাই দে सिपाहीजला डिस्ट्रिक्ट साई साई बरक गोबांमा रेली खाइति डीएम नि थानिव डेपुटेशन दै फैक्या तिनी टिप्रा मथानि लुकुर साई साई बरक न टिप्रा मथा नि बाना ताई 12 थाकत नि बाना न यागो तिलै बांग्लादेशी गो बैक खनायका ताई डीएम नि याक्तै मुख्यमंत्री न लेटार रहलाइका दाति दाति खाइनाय मिनिस्ट्री अफ होम अफेयर्स नि साख्लाइजाकमानि कग्न इमप्लिमेंटेशन खाइनि एंथुं दाति दाति सिपाहीजला डिस्ट्रिक्ट डिटेंशन कैम्प नामनानि टास्क फोर्स नामनानि ताई दाति दाति याप्रि रमनानि नै फियाबा बलाइखे वानमा सिंजा कक मांखा डीएम बहाइनो सावि खनारखा नरक लुकुरक तुमुनो कमप्लेन रफाइके आबनो दाति दातिनि एक्शन नाहारजागनाय फियाबा कुसुक बेरनि साख्लाइ मुंफायाखे डीएम बहाइनो आमचायो राजा जायाति फाइ दंनाय रनो नायतुगै मानिया हनै सावि खनार माबाय सराय सराय बुजि मानखा अर मंत्री अक्रा डॉक्टर मानिक साहानि दागि मुंनो नासिङि दंलायो डीएम संरक फियाबा राजा जायाति 12 थाव हाबै दंमोनि 12 था जेताबो रिक्सङि दंमोनि 12 थानि सिकिउरिटी हामियाङि दंमोनि उक्लुगो ओ मुख्यमंत्रीनि कायसा दागि मुंनो सामुं खलाय दङ 12 था देरा नानि एबा जेसेबो हामिया सिद्रा पातिबो मुख्यमंत्री अ कायसा मायानि बागिनो ताबो कसाय दंमोनि सराय सरायनि थाखा दिनि डीएम बाय माले माने यागुलो अ कग्नो साइ खनारखा 19 चोरेलामनि एमएलए सुबोध देबबर्मा दिनिनि अ रेली खलाय डेपुटेशन नि माने यागुलो डीएम बाय अ कग्नो साजागमानि कग्नो कग्नो थुनेरनो सावि खनारखा दिनि एमएलए सुबोध देबबर्मानि लगियोबो टंखा 17 गोलाघाटीनि एमएलए मानव देबबर्मा 12 टाकारजलानि एमएलए विश्वजित कलय टंखा वाईटीएफ नि सेंट्रल प्रेसिडेंट सुरज देबबर्मा ताई चोरलामनि ब्लक प्रेसिडेंट बुद्ध देबबर्मा न खबै विशालगढ़ रामचाइनि टिप्रा मथानि नेता शाह आलम ताई जुदा जुदा आदं र दिनैनि अ रेलिनो साना थांखे टिप्रा मथानि जतनि बरक गोबां मानजागै डीएम नि थानिव डेपुटेशन दिमानि कलाइखा सिपाहीजला हांकर दङ दिनै 13 तारिख जुन 2025 सिपाहीजला डिस्ट्रिक्ट टिप्रामथानि उद्योगे दिनै सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि डीएम डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट एंड कलेक्टरनो जों बेनिफ्राय अनुप्रवेशकारी इलिगेल इमाइग्रेन्टनो चिन्हित खालाय प्रकृतभावे चिन्हित खालाय पुशबेक खायनायनि बागै डेपुटेशन जाखा मुख्यमंत्रीनो एड्रेस खायै थ्रु डीएम नि माफाथ गासिनि एकटेन दाबि ओंखा जेराव ताबो त्रिपुरा राज्योआव प्रतिनियत डेली से अनुप्रवेशन दङ हाबै दंफायो ओंखा आबनो बाखि रुखिनाय ओंखा आबो माबाय सुरि रग सिगां मांखं बारियाव क्राइम रग सामंथाय बारि दङ अबायखौ नुजागै दङ अथच त्रिपुरा राज्योआव अन्यान्य स्टेटआव एक्शन नङै दङ त्रिपुरा राज्योआव सेरखम एक्शन नामन नुजागिया किसे मिसा रम जागा आखजागो हायबनो जे हार फाइ दङ ताबो अनुप्रवेशन दङ आबो बेलाय वाना मासिंजानि कक वाना नानि कक आबो जों त्रिपुरा मथानि अंगै जों आसुगै दंमालिया जों दाबो डेपुटेशन दिनै सुजुआव डेपुटेशन या उनगुटु डिस्ट्रिक्ट डेपुटेशन जाक दङ मिया जिरायनाय जागो आम्बासार जाखा जम्बै साब डिविजन जाखा अमाके सारा त्रिपुरा गोनाङै डेपुटेशन जाखा कमलपुराव तिनिखेयाव सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि डीएम नारो जों डेपुटेशन फैया जों आबनो आइडेन्टिफाई खायि बबो जागाव ताबो आं कबग्राम जोङो जारा सासपेक्टिं दंनाय आबाहाय एरियायाव बिसि दङ ग्राम पन्चायत दङ आबाहाय सासपेक्टिं दंनाय दंमोन हांखे आबो साग्लायथों साग्लायरै पुलिसनि एक्शन नानै डीएमनो जों सागा डीएमनो एक्शन नानै बागै बबो लगे लगे आबाहाय केबो जदि साइमानाय दं हांखे जदि आइडेन्टिफाई खायमां हांखे साइ लोकेशन दं आइडेन्टिफाई खायमां हांखे एक्शन नानै बागै जोंना आसा सरका ताई मुख्यमंत्रीनि उद्देश्य सोङावनो सागा सिनाराव डिटेंशन कैम्प खाजियाको डिटेंशन कैम्प खायनायनि बागैबो व्यवस्था खायनायनि खायजों स्पेशल टास्क फोर्स आसल कम खायनाय इमप्लिमेंटिंग खायनाय ओंखाय आबो टास्क फोर्स गठन खायना नांगौ टास्क फोर्स गठन खायजायाको ओंखाय हाइकेसनि डिटेंशन कैम्प बरंना डिटेंशन कैम्प तनखासे एयरफोर्स बंनो पुशबेक खायनायनि गाबाय खायजो आबार खायनायनि बागैनो
जों दिनै आरो डिएम थानि जों बनो साका ब अबশ্যই नायनो हिनि सावाबो नायाखै जे जागायाव जुदि इलिगेल इमाइग्रेन्ट दं हंखे तारातारि तुरन्त खबर रही नानि बागै बनो जानांनायनि बागै बसंनो साका सिनि बिसं जारा बरक दंनाय रक जारा आम जनता दंनाय रक बरक बाहायनो जारा सन्देह दंहा सासपेक्ट दंहा आबाय दं हंखे साग्लायनो निंथों साग्लायके लगनो जों डिएम बा पुलिसनि एसपिनो जों साग्लायाबो डाइरेक्ट एक्शन नावाखै बंनो आइडेन्टिफाइ खायाखै तामा एक्शन नायमाय आबो व्यवस्था खायनो निंथों अकक साजागाथा दिनै नांकुमनि कक संकाबो अब बेले कक त्रिपुरा राज्योआव सुजु त्रिपुरा सान को पार्टी खायनो सिमे अंखजंनाय को गयाबो मुभमेन्ट अमरो जारा त्रिपुराव 10 को बरक बरक त्रिपुरा बासिं तंनाय जङ अमरो सुरसिनि सिकिउरिटिनि उद्बेगनि प्रश्न सिमियाबो जत मुस्लिम बाङालि जत त्रिपुरा बासि जे तंनाय रक बर इलिगेल माने इलिगेल न बंनो रहनन बै पुशबेक खायनो जतन मुभमेन्ट खायनो ता त्रिपुरा सा बेस जे पलिटिकल अर्गानाइजेशन आं सानो मुसंग अर जत पलिटिकल अर्गानाइजेशन अंखना नां कारण इलिगेल इमाइग्रेन्ट खायनो लाबो जों त्रिपुरा मथासिम खायनो को गयाबो जतन अर बरंनि खायनो अधिकार गरजे को मुभमेन्ट खायनो नांगौ को मुभमेन्ट खायाबो नर साइमनि जङ बरतांगि खायाबो पार्टीनि हाई कमान्ड बाय साजागै बर खायां त साइमिया संले सिनि हाई कमान्ड संनो साजाक जों मुभमेन्ट खायनो सा जों मुभमेन्ट खायजङ आबन बागै जों त्रिपुरा सानि बागै जों त किसो त्रिपुरा सा बहुत रिसि जों पासंगौ त्रिपुरा सानि बागै अ त्रिपुरानि काहामनि बागै जों तांनि बाय कक्साया तंनाय बाबो जों मा सानायाबो जोंनो केबो बुखु मुथुबि मेया हायसि जों सानाय दा जनजाति बिजेपि मोर्चा दङ नि गणमुक्ति परिषद सिपिएम खायनाय दङ ताई गुबुन कंग्रेस दङ अम दङ बरकटाम कक्सायां बाबो बंनि जवाब बरक मानाय बहुत टिमबाते आबनि अमंनाय आबो पाब्लिक सঠিক समय सঠিক जवाब नाम बागै प्रस्तुत बरताबो सामनि बागै त्रिपुरा बाय संग्राम खायजों आन्दोलन खायजों आबो जतन नुबि दङ हायसि सर अवनतिले कोनो कैबिनेट दङ आदे आसो लायका जे तिनि राहास्ति सीएम डॉक्टर मानसार आं अबनति कैबिनेट आसु गनि ताफो जर खानायाखौ आबोनि बागै जों दिनै डेपुटेशन मारो अब आसुगै दाते जे एक्शन नायनि बागै तुरन सामुं खायनायनि बागै जेहेतु 19 तारिख जुन फाइखांका पास पाइखाबो एक मासनि गसिनि त्रिपुरा राज्योआव के एक मास बायनिया सोंथेबो सोंथि मा सोंया हैसि थिन लेजिस्लेटर जों एक बছर नांनायाबो अ एक मास बायनिया डेली फाइजों प्रतिनियत फाइजों तो दालसन बिसिंग अबन एप्रुव खाजे सीएम नि खाते इंजिनियर बिसां साला तामो स्टेप नानाय जोंआबो जों सालायाखौलाय जों तामो स्टेप नानाय जों सालायफिनाय आसुक बायचा जों थागिया थिनि दाबिथ जों 1967 टीजेस आसे फोरोंथिमिसे टीएसएफ आसे फोरोंथिमिसे जों बिदिसि बिचारन नाय बहुत आन्दोलन का बहुत थै कसो खामन दारतै जों आसुक आन्दोलन थाय गसनथिया बुंनाय जिनि नाहार मुंसे अर फाटान बर फाइसे बाङैसे जेनताबो अर्थनैतिक सामाजिक राजनैतिक बेबाक नताबो बबले बिरमान नाङै दं जोंहाबो गमन होय मुक्तिनि बागै जों आसुक बायचा गेटाबो मुभमेन्ट खायनाय खायांके सिनि मुभमेन्ट तो सयान दंनाय आसुक बायचा गया तिनि डीएम ले तामो खौ बिखाना डीएम बो साका जे आइडेन्टिफाइ खाय मेकन रुदि बुमु रुदि बुजागा ताम दं आको आबोर खांके एक्शन नानन बागै बो साका अकग्र साकाटा